गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोननि गेजेरावहाय मोनथाम टपिकनि गेजेराव सावरायगोन रन्जन दैमारी सारखौ माब्ला बख'गोन प्रमद बर' बिथाङा मामाखौ थोर थोर गियो आरो बर'नो बड'लेण्ड नांला नामा बे मोनथाम टपिकनि गेजेराव जोङो सावरायगोन। सेथियावनो जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर CC2आ 3 सेप्तेम्बरनि इलेक्शनखौ लानानै रायजो सभायावहाय मोननै लांदां जानानै थानाय जायगायावहाय आदित्य खाख्लारिनोबो मोनसे रायजो सभानि सिटखौ होनांगौ होननानै नैबे CC2 बिथांमोनहा दाबि दिखांदों आरो मेम'रेन्डाम होदों। नैबे 22 तारिखआवहाय जे बिथांमोनहा केबिनेट सावरायगोन, केबिनेट सावरायनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनहा गोबांथार बेबायदिनो डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ सावरायगोन। नाथाय दिनै जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर रन्जन दैमारी सारखौ बिथांमोनहा बख'नायनि खामानिखौ जेबो मावाखै। गबिन्द बोराया मानगोनां बोराय बिथाङा दिनैहाय मोननै फुटफुलि लाबाय, BTCनिबो डिपुटि चिफ आरो सासे MLAबो जाबाय। दिनै बिथाङा BTCआवबो सावरायनो मोननायनि गासै बुंनो हानायनि माबा पावारा दङ आरो आसाम केबिनेटआवबो सावरायनो हानायनि मोन्थाय दङ। नाथाय दिनैहाय जोङो गबिन्द बोराया गावनि आफादनि मानसि जानानै दिनैहाय रन्जन दैमारी सारखौहाय बख'नायनि मेम'रेन्डाम बा सावरायनायनि बाथ्राखौ लानांगौमोन। नै खाबुआ थांनोसैलाय नैबे 15 आगस्टआवहैनो डाइरेक्टलि बख'नो हानायनि इन्डियान कन्स्टिटिउसन राइट हिसाबैहाय मोननो हायोमोन। नाथाय बेयावबो दिनैहाय बिथाङा बाथ्रा दैखांगोन ना दैखाङा आरो सख'गोन ना सख'आ बे सोंथि फैदों। रायजो राजाफोर गबिन्दआ मा मावमारनाय नङा नामा ना बिथाङा सासे हिजरा बायदिल' जेबो बुंनो हाया। दिनै प्रमद बर'नि खिबुआव थानानै इएस न' बुंग्रा बेखौसो जोङो नुनो मोन्दों। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर जुदि गोरोन्थि जादोंब्ला आङो सुद्रायनानै लानो हानाय बायदि। आरो 2 नम्बराव जोङो नुनो मोन्दों दिनैहाय प्रमद बर'आ हेमन्त मामाखौहाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ मानो गियो? दिनै मानो गियो होनोब्ला दिनैहाय जुदि नोङो बांद्राय खुगासियोब्ला बाथ्रा बुङोब्ला दिनै आसाम सरकारनि सायाव बांद्राय बाथ्राफोरखौ बुङोब्ला नोंखौ सरकार सिफायनानै हाग्रामा महिलारिजोंहाय सरकार दानाय जागोन होनो मामाया, जायनि फलाव गियो रायजो राजाफोर। आरो माखासे पावार फांसनखौ बिनि थाखायनो बेबायदि पावार फांसन आं गोसो बायदि जे मावनायफोरखौ नोङो सिरियै थायाब्ला नोंनि पावार फांसन आरो जे थाखा खामायनो साननाय गासैबो फैलार जागोन होननानै हेमन्त मामाया नैबे प्रमद बर'खौ सिगियो, जायनि फलाव प्रमद बर'आ जेबो BTCनि थाखाय जेबो बुंनो हाया। रायजो राजाफोर बिनि थाखाय जेबो बुंनो हाया। थोर गावनि सिटखौ गिनानै गावसोरखौ BTCनिफ्राय सिफायजानो गिनानै दा गियो आरो दा इलेक्सनाव एक्सट्रा गेलेगोन UPPL आरो बेबायदिनो BJP आलदा गेलेगोन होन्दों। बेयावबो बिथाङा जेबो बुंनो हानाय पावारखौ जोङो नुनो मोनाखै। रायजो राजाफोर दानो जोङो नुनो मोनो रायजो राजाफोर नेक्स्ट जोङो इलेक्सनावहाय जोंनि BTCखौ बासायनांगौब्ला बर'आ खौसेथि जानांगौना जानांगौआ नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरो जेसेबां हायो इसेबां नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम। दिनै जोङो बड'लेण्ड बिनायखौ जोङो दोनथ'नायखौ जोङो नुनो मोन्दों। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि गोबांथार दैदेनगिरि गोबांथार आफादफोरनि गेजेरावनो सिरि थाथ'नायखौ जोङो नुनो मोन्दों। मा नैबे BTRखौनो सालायथ'नानै एसे दोनथ'नोसै ना टटेलि जेरै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जेरै लिरनानै लाबोबाय बेखौनो फुरा गनायनानै लानोसै? बे मोनसे कुइसन फैदों। दिनैहाय नैबे बनसुनि मोनसे मेलावहाय सासे बुंथिगिरि प्रद्युत बिक्रम मानस्क' होननाय सासे सुबुं देब बोरमानि बुंथिगिरि बिथाङा बड'लेण्ड बिनायाव बिथांमोनहाबो मदद दङ होननानै बुंदों। बे मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे लासिंसिं बाथ्रा नंगौना नङा? गुबुन जायगानिफ्राय फैनानैसो जोंनि बड'लेण्ड बिनायावहाय हेफाजाब होगोन आरो बुंनाय बाथ्राया बेनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय बे टपिकखौ लाबोनाय जादोंमोन। आरो नैबे बिथाङा मा बुंदों आरो नैबे बिथांमोनहा आदित्य खाख्लारिनि थाखाय CC2आ माबायदि सिट बिदों बिथांमोननि बाथ्राखौ खोनासं। नैबे रन्जन दैमारी सारनि थाखायबो बेबायदिनो मेम'रेन्डाम होनांगौ होननानै आङो सानो। एबसुआनो जा CC2आनो जा बनसुआनो जा जेखिजायानो जा दिनैहाय जोंनि नैबे सरकाराव थानाय सुबुंफ्रा जोंनि बर'नि संरैखानि थाखाय माखासे आफादफोर दानाय जायो। गावजों गाव गिलायनायनि गेजेरजोंहाय
सिफायफिननाय सिगि सग' जेलाव दोननाय जेलाव सोफिननायखौसो जोङो नुनो मोन्दों। रन्जन दैमारि सारनि थाखाय बाथ्रा दैखांनो थाखाय दिनैहाय एम बाथा बिथांमोनहा नैबे NLDP खौ दानाय जादोंमोन आरो बिथांमोनहा 6 फायर लाफैबायमोनबो बे मोजां बाथ्रानि जाबायमोन। नाथाय दिनैहाय जायानाखि सरकारनि हेंथा बाथ्रा दैखाङो बिथांमोनखौ दिनै जेलाव सोफिननायखौसो जोङो नुनो मोन्दों। हारिनि थाखाय मावैखौसो जोङो प्रमद बर' मानगोनां बिथांमोनखौ जोङो नुनो मोन्दों। रायजो राजाफोर आंनि बे बाथ्रा बुंनाया सैथो नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर आरो बिथांमोना मा हास्थायदों मा बुंदों नैबे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना एसे नायलांदो। राजनैतिक दल আছে তেখেতসকলে সমূহীয়াভাৱে আমাৰ মনোনীত প্ৰাৰ্থী ৰাজ্যসভাৰ সদস্য হিচাপে মনোনীত কৰি পঠিয়াই দিব লাগে। তেখেতৰ নাম হ'ল সদৌ অসম ট্ৰাইবেল সংঘৰ সম্পাদক প্ৰধান তথা CC2R চিফ কোঅৰ্ডিনেটৰ আদিত্য কাকলাৰী ডাঙৰীয়া। মধ্যে CC2R তৰফৰ পৰা যোৱা 16/7/2024 তাৰিখে প্লেইনছ ট্ৰাইবেল এফেয়াৰ্ছ মিনিষ্টাৰৰ থ্ৰুদি অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ আমি এটা মেমৰেণ্ডাম ছাবমিট কৰিছোঁ। তাত উল্লেখ কৰা হৈছে যে অলপতে হৈ যোৱা লোকসভা নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনত অসমৰ পৰা 2জন সাংসদ হৈ গ'ল আৰু তেখেতসকল ৰাজ্যসভাৰ সদস্য আছিলে। এতিয়া তেওঁলোকে লোকসভাৰ সাংসদ হোৱাৰ লগে লগে ৰাজ্যসভাৰ পদটো খালী হৈ গ'ল। এই খালী পদটো পূৰণাৰ্থে অসম চৰকাৰে বা ইলেকশ্যন কমিশ্যনে ইতিমধ্যে ঘোষণা কৰিছে যে অহা ছেপ্টেম্বৰৰ 3 তাৰিখে নিৰ্বাচন অনুষ্ঠিত হ'ব। আমি ইতিমধ্যে যোৱা 16 জুলাই তাৰিখেই এটা মেমৰেণ্ডাম দিছোঁ যে CC2R তৰফৰ পৰা যিকোনো এজন ব্যক্তিক নিৰ্বাচন কৰি যি আমি পঠিয়াই দিম তেওঁ অসম চৰকাৰ তথা যিমান ৰাজনৈতিক দল আছে তেখেতসকলে সমূহীয়াভাৱে আমাৰ মনোনীত প্ৰাৰ্থী ৰাজ্যসভাৰ সদস্য হিচাপে মনোনীত কৰি পঠিয়াই দিব লাগে। তেখেতৰ নাম হ'ল সদৌ অসম ট্ৰাইবেল সংঘৰ সম্পাদক প্ৰধান তথা CC2R চিফ কোঅৰ্ডিনেটৰ আদিত্য কাকলাৰী। যিমান First of all, Khulumbai to all my Bodo friends and brothers and sisters. The most important thing is not leading the Prasas. The most important thing is how to keep our unity together. If we are united, we can get whatever we dream for, whether it is Greater Tipe land, whether it is Bodo land, because we all know eventually the final solution is getting our self-rule. But in the meanwhile, in the interim, it is very important for our leaders to be strong, united, and not become scared of whoever is in power in Guwahati or in Agartala or in Delhi. We have to remain united. We have to speak for our people. And if we can speak for our people without being scared of who our leaders are, whether they're in BJP, Congress or any other party, then only we can succeed. Our people have expectations from us, and my job and my duty is to first speak for my people rather than speak for my party. And my people want constitutional solution. Bodos want constitutional solutions. Dimasas, Karbis, Khasi, Garo, Jaintias, Chakmas, in Mizoram, everybody wants constitutional solution. And if the indigenous people can unite, we will be a factor. Northeast is not taken seriously because we are fighting with each other, we are fighting amongst each other, but we are not fighting for each other. The day we can fight for each other, we will achieve far bigger heights than we can ever have dreamt of.
See, Bodos are like Tiprasas. We are brothers. Our language is almost the same. Our culture is very same. I just want the Bodos to realize one thing, that do not stop negotiating with the government of India. It is our right to demand for whatever is given to us in the constitution. And my only message to the Bodo people is, if you remain together, if you stop fighting in the name of language, in the name of religion, in the name of different political parties, then more can be achieved. We also support the demand of Bodo land. I know that many Bodos support our demand of Greater Tipra land. But the fact is that only extending support will not happen. We need to go and speak in one voice, together, whoever it is, it may be. It may be Congress, it may be BJP today, it may be some other party tomorrow. But the fact is that we are not speaking for a party, we are speaking for a jati. And that is very important.